गिबि गिबियावनो नोंथांमोन निउस पर्टेल गासैनिसिमबो आंनि साबायखर बावनाय थाबाय। नोंथांमोनखौ जोंनि आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालियाव बरायनाय जाबाय गिबि गिबियावनो। दा थारैनो दिनै जोङो बोसोरफ्रामबो जिहेथु फरायसालिखौ लानानै जायफोर फरायसुलिया मेट्रिक आनजादाव स्टार बा डिस्टिंसन बा बिदिनो फार्स्ट डिभिजन लेटार मोननानै बे फरायसालिनि मुंखौ लाबो बिथांमोनखौ बोसोरफ्रामबो बेबायदि रिजाल्ट होखांनायनि उनाव जों बिथांमोननो मान बावनाय जायो। लोगोसे जायफोर क्लास 10 बा 10 थाखो बा 9 थाखो बिदिनो फरायसुलिखौ जाहाथे बिथांमोन जायफोरा मोजां नाम्बार मोननानै बा लेटार मार्क मोननानै बा स्टार मार्क मोननानै बा फार्स्ट डिभिजन मोननानै जाहाथे बिथांमोननि बे फंनैसो बाथ्राखौ मिथिनो हायो। जाहाथे बिथांमोना माबायदि फरायदोंमोन, बोरैहाय फरायना बबेयाव लेटार मोनदों बेफोरबायदि। थ' बेफोर बिथिंखौ नोजोर बोना जोङो जायफोर फरायसुलिया सेथि थाखो आरो स्टार लेटार मोननानै जों फरायसालिनि मुं लाबोदो बिथांमोननि बिमा बिफा बा दिथागिरिखौबो जोङो हांख्रायहरनाय जादों। लोगोसे आरनायजों फाइलजों मान बावदो। लोगोसे जोङो जोंनि उथिफुनाय जायफोर फरायसुलि बिथांमोनखौबो जाहाथे मोनसे लामाजों बिथांमोननि सायाव साबसिन खालामनो हायो बेखौ जोङो बे मेलनि गेजेरजों जों जिहेथु जोंनि गभार्निं बडि स्कुल मेनेजिं कमिटिनि बिथां मेम्बार्सफोर लोगोसे जोंनि दिथागिरि जोंनि गार्जेनफोर बिथांमोननिफ्राय जों माखासे बोसोन गोसा बिबुंथिखौ लानाय लोगोसे जाहाथे इयुनाव जों बोरै साबसिन खालामनो हागोन बेखौ जोङो बे मेलनि मेन थांखिया बेनो आरो जोंनि फरायसालिनिफ्राय 29सा सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों। बेनि गेजेराव स्टार मोनदों 7 जन आरो लेटार मोननायजों गोबाङैनो जोंहा एडभान्स मेथआव 97 मोननो हादों हाइस्ट टु हाइस्ट। थिग बेदिनो ससियेलावबो 97 मोनदों सासे हाइस्ट जोंनि फरायसालि मादाव। बेबायदि इंराजियावबो 97 मोनदों माबायाव लेटार मार्क। थ' बिदिनो गुबुन गुबुन साबजेक्टफोरावबो लेटार दङ 88, 89, 90, 92 बेफोरबायदि आरो गासै लेटारखौ जों सानोबा मथा मथि गासै लेटार प्लास खालामोबा जोंनि फरायसालियाव मथा मथि 100 बारा लेटार मोनदों होननानै जों सानना लानो हायो आरो। जिहेथु देग्लाय रिजाल्टनि सायाव जों बारा सेटिसफाइ नङा। जों जग्राफि साबजेक्टआव जायबायदि आसा खालामदोंमोन जोङो जग्राफि साबजेक्टआव मोजां फिथाइखौ मोननो हायाखै। आरो हिन्दी एम आइल दङ। बे हिन्दी एम आइलआव जों बारा मोजां फिथाइखौ मोननो हायाखै। थिग बेदिनो आसामिस एम आइल दङ। आसामिस एम आइलआवबो बारा मोजां फिथाइखौ मोननो हायाखै। जोंहा बर' एम आइलआव सानै फरायसुलिया लेटार मोनदों 87 आरो 82। नाथाय आरो मोनबावनांगौमोन एसे एसेयावनो एरायलांबाय। दा जोङो सानदो फैबाय थानाय समफोराव जों आरो फरायसुलिफोरखौ जों मोजां रोखोमै जोङो माने स्टाडि खालामनानै बिथांमोनखौ जों स्ट्रिक्ट खालामनानै बा टिचारफोरा माने एकदम माने गथ'फोरखौ गाइड लानानै माने आरो साबसिन खालामनांगोन। जिहेथु सेमोननि जिथु रिजाल्ट बे लकडाउननि आबहावायाबो एसेबाबो नुदों माने नुजाबाय थादों आरोखि। माने फरायसुलिफोरा फरायसालियाव फैनो बानाय गार्जेनफोरनि बिमा बिफानि खोथा लायै ओमफ्राय किसुमान माने गाज्रि माबाथिं माने फरायसुलिफोरखौ जोङो मेक्सिमाम माने नुनो मोनदों आरो। बेनिखायनो जों ओरैबायदि स्ट्रिक्ट खालामदों दाथ' अल अभार क्लासरुमाव जों CC केमेरा फिटिं खालामबाय आरो जों गार्जेनफोरखौबो जों एक्सपिरियेन्स जों लादो। जुदि फरायनो गोसो दंबा फरायनांसिगोन, फरायनो गोसो गैयाबाथ' फरायसालिखौ गारनो हागौ। मानो होनबा जों जायफोर ख्रिस्टियान मिसनारिसफोर बायदि जों स्ट्रिक्ट खालामनांसिगोन। माने बिसोरो क्लास 8 लाखिजोबो। बेनिफ्राय जायफोर मोजां गथ' बेखौल' मेट्रिक आनजादखौ होनो होयो। जोंना मा जायो जोङो गाज्रि मोजां खोथा गैया। माने गाज्रिखौबो जों मोजां बानायनो सेस्था खालामो। बे सेस्थायावनो किसुमान गाज्रि गथ'फोरखौ जोङो नाजाबाबो जों मोजां खालामनो हाया। बे बाथ्राया बेनो। खिन्थु जोङो जुदि फरायसालिजों जुदि दा गभर्नमेन्टनि जिथु पलिसि बे पलिसियाव क्लास 8आव फेल खालामनाय मोनसे माबाया दोङो। बे हिसाबै जों क्लास 8आव एबार निस्सय जायफोर फरायसुलिया एसे दुरबल बे दुरबल फरायसुलिखौ जोङो थारैनो जों लाखिनाय जागोन। आरो जायफोरा मोजां गथ' बेखौसो जों क्लास 9 एबा 10आव प्रमसन होनायखौ जों मोनसे माबाखौ लागोन आरोखि। दा खोथाया जाहैबाय नैबे फरायसालिनिफ्राय जिहेतु जायफोर फरायसुलिफोरा डिस्टिं स्टार सिगां मोनलांखाबाय बिथांमोना दाबो आसाम मेडिकेल कलेजाव डक्टर फरायनो दोङो, सिलचराव डक्टर फरायनो दोङो, जों जरहाटआव दोङो जोंनि फरायसुलिफोरा इन्जिनियार फरायगासिनो बेनो लखिमपुरावबो दोङो। गुबुन